गिबियावनो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बनगाव दख'रा एबसुनि जानानै नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आङो गाहाम हामलायथि जासिहरनाय थाबाय। देग्लाय बोसोरनिफ्राय बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु आरो लोगोसे बनगाव दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद जथायै सेथि खेब रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ जोङो खाग्राबारि दैहुं स्पर्टस क्लाबनि गेलेग्रा फोथाराव जे सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोङो खुंफुंगासिनो दङ। जोङो बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौबो देग्लायनो सेथि खेब जोङो बेखौ खुंफुंनाय जादों। दा खुंफुंनाय बायदियै जोङो जोंनि दख'रा आफादनि सिङाव थानाय गासैबो गामिनि गामि गोराफोरखौ जोङो हांख्रायदों आरो बेजों लोगोसे जोंनि दख'रा आफादनि बारग' दैदेनगिरिफोर, मेलेमजिबिफोर आरो गासैबो दालाइसा आफादनि दैदेनगिरि आरो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय बायदियै बिथांमोना बाहागो लाफैदों। जोङो बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै लांदां बैसागु मोसानायजों लोगोसे गेदेरमा सुबुंफोरनो मान बावनाय आरो बिथांमोननो जोङो आर'नाइ गांफा गांफा होनानै खुलुमनानै जोङो मान बावदों। आरो बेजों लोगोसे जोङो बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दख'रा आफादाव सिगां समाव जे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 57थि बोसोरा जथुम्मायाव जे जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लंखुंगुर बसुमतारीनि जे 1, 2, 3 बादायलायनाय, बे बादायलायनायाव जोंनि दख'रा आफादनिफ्राय नैथि मासि देरहासार जानो हानाय खुलुमगिरि मुसाहारि बिथांनो जोङो दिनै बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मान बावदों। आरो बे मान बावनाय हाबाफारियाव जोङो जोंनि दख'रा एबसु आरो हारिमु दख'रा एबसु जों मोननैबो आफादा जोङो मान बावनाय जादों। जोंनि बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों। आरो बेजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां राजथिया मुसाहारि बिथाङाबो बाहागो लाफैदों। आरो जोंनि बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गासैबो दालाइसा आफादनि जे मोसाखावरि हान्जाफोरखौ लेंहरनानै जोङो मोसानाय बादायलायनाय हाबाफारि बेखौबो जोङो खुंफुंनो थाखाय रेडि जानानै दङ। जिहेथु नोंथांमोना गिबि खेब बेबायदि लांदां बैसागु फालिनाय जादों। जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मेलेमजिबिफोर आरो रायजो राजाफोरा जोंखौ गोबां अनसायदों। बिथांमोना जोंनि खावलायनाय बायदियै बिथांमोना दिनै दोलो नोगोरै बाहागो लाफैदों आरो बिथांमोना जोंखौ जे अननानै बिथांमोना माखासे जोंनो माखासे अनसुंथाइ बिथांमोना जोंनो हरदों। आरो बिथांमोननि जे अनसुंथाइ हरनाय आरो बिथांमोना जोंखौ अनसायनाय बेखौ जों अरायबो बावनो हाया आरो उननि समावबो जों बिथांमोनखौ अरायबो सिबिलांनो थाखाय नाजाबाय थागोन। फैगौ बोसोरफोराव बेबायदि रंजालि बैसागु फालिगोन फरायसा? जोङो देग्लाय बोसोर सेथि खेबनि थाखाय खुंनाय जादों आरो जोङो फैगौ बोसोरनिफ्राय जोङो बेनिफ्राय साबसिन जोङो खुंफुंलांनो थाखाय जोंनि बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नाजालांबाय थादों। आरो जोङो बेबायदि स्कपखौ जों मोननाय जायामोन जे मोनफ्रोमबो गामिनि गामि गोराफोरजों जोङो लोगो हमनानै बेबायदि सावरायनाय स्कप आरो मेलेमजिबि बिथांमोनखौ जोङो जे लेंहरलायनानै मोनसे बेबायदि प्लेटफर्माव जोङो रायलायलायनाय बा बिथांमोनजों लोगो हमनानै मान होनो मोननाय बेबायदि स्कपा जोङो मोनबाय थानाय जायामोन। नाथाय देग्लाय बोसोरनिफ्राय जोङो बैसागु खुंनायनि उनाव जोङो बे स्कपखौ मोननाय जादों आरो उननि समावबो जोङो बेबायदिनो खुंफुंलांनो थाखाय जोङो नाजाबाय थानाय जागोन।